मोनसे खोथा आं बुंनो लुबैदों रायजो राजानिसिम, आरो बेखौ बयबो एसे ध्यान होनानै खोनासङोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन। इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा, मैया आं नायदों, जाहा जोंनि सिडली समस्थिनि बिजाथि इउपिपिएलनि रनजित बसुमतारिया बहाबा मोनसे पाब्लिक मिटिङाव बियो बुंदों जे 125th amendment जानो थांगासिनो दङ दिल्लीयाव पार्लियामेन्टआव, आरो बे एमेन्डमेन्ट जायोब्ला नैबे सरकारा बायफिनगोन, एन्टेरिम काउन्सिल जागोन, एन्टेरिम काउन्सिल जायोब्ला इउपिपिएलनि सरकार जाफिनगोन आरो हाग्रामानि सरकारा धंस' जागोन बायदिसिना खोथा बुंदों। बियो जोबोद लाजिनांथाव माने बक्तब्य बा स्टेटमेन्ट होननानै आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंनो नाजादों। 125th amendment जानांगौ जोंबो लुबैदों। दा मा दङ बे 125th एमेन्डमेन्टआव? बेवहाय बुंनाय दङ जे सिक्स सिडुल काउन्सिल, जोंनि बिटिसिल' नङा, जि 10था नर्थ इस्टआव सिक्स सिडुल काउन्सिल दङ, जाहा कार्बि आंलं काउन्सिल, ओरैहाय डिमा हासाव, ओरैहाय त्रिपुरानि, बेनिफ्राय मेघालयआव मोनथाम दङ, गार', खासिया आरो जयन्तिया, बेनिफ्राय माबायाव दङ जोंहा मिज'रामाव मोनथाम, लाइफोरनि थाखाय मोनसे, माराकफोरनि थाखाय मोनसे, लाइ, माराक आरो साकमा, बे मोनथाम दङ। बे गासैबो सिक्स सिडुल काउन्सिलाव दिनैनि दिनाव पन्सायति राज इनस्टिटिउट गैया, माने पन्सायत गैया। दा बेवहाय बे 125th एमेन्डमेन्टआ जुदि जायो, अब्ला सिक्स सिडुलाव पन्सायत हाबसिगोन, बेखौसो बुंनाय जादों। माने बिटिसि आवबो पन्सायतआ लागु जासिगोन। जोंहा भिसिडिसि दङ, बे भिसिडिसिया अफिसियेलि दासिमबो कनस्टिटिउसनाव हाबाखै। पन्सायतआ जाहैबाय, पिआरआइआ जाहैबाय, बियो सांबिधानिक बुस्थु, कनस्टिटिउसनेल बुस्थु। बे कनस्टिटिउसनाव हाबनाय नङाब्ला बे जायगायाव लागु जाया। दा भिसिडिसिखौ जोङो बै समावहाय ग्राम ओनसोलाव जाहा खामानि मावनांगौ होननानै चिफ मिनिस्टारनिफ्राय एप्रुभेल लानानै जोङो गभर्नरनि एप्रुभेलजों भिसिडिसिखौ दानानै दोनदों आरो बेजोंनो दिनै जों सालायगासिनो दङ। 125th amendment फैनाय लोगो लोगो बेवहाय जुदि बेखौबो सोफायो पिआरआइखौ, अब्ला जोंहा बिटिसि आवबो पन्सायतआ जासिगोन। आरो बे पन्सायतनि थाखाय बै समावनो 2013 सनावनो जोङो आइन बानायनानै टु टायार, दिनैनि दिनाव पन्सायतआ मोनथाम टायाराव सोलियो, जिल्ला परिषद, आन्सलिक परिषद आरो गाव पन्सायत, मोनथाम लेयाराव। दा जोंनाव जिल्ला परिषदखौ नाङा होननानै जोङो गाव पन्सायत आरो आन्सलिक परिषद बे मोननै टायारखौ लानानै जोङो आइन बानायनानै आसाम सरखारनो होनानै दंखायो। बे रोखोमै जाहैगोन। दा बेनि थाखाय गभर्नमेन्ट बाया। आरो बिसोर मा बुंदों? समस्थिया 60था जागोन। बेवहाय गोदो जोङो नेगसियेसनाव, बिटिसि नेगसियेसनावनो जोङो 60था बिदों। 60था बिनायनि जुक्तिया जाहैबाय, रिजना जाहैबाय जे दिनै फिसासिन देश, जेनेब्ला हमनानै ला सिक्किम, सिक्किमनि जनसंखिया जोंनि बिटिसिनि आधाबो नङा, खिन्थु बेवहाय जिहेथु मोनसे देश जाबाय, 60था समस्ति दङ। दा मोनसे कमन माने बिश्वास बा कमन मोनसे आइडिया ग्र' जादों जे इण्डियायाव मोनसे स्टेट जानोब्ला 60था समस्ति जानांगौ बा जायो। ओंखायनो जोङो बै समावनो बिटिसिआव 60था समस्ति बिदोंमोन, नाथाय जोङो 40थाल' होदों। दा बेनि उनावहाय बिपिएफ दोलो हिसाबै जोङो रिजलिउसन लादों बिपिएफआ, आरो भारत सरकारनो जों दाबि जनायदों जे बिटिसिनि 40था समस्तिखौ 60था खालामनांगौ। काउन्सिलावबो जोङो सिदान्त लादों आरो बे हिसाबै 2020 सनाव बिटिआर सुक्तियाव बे बुस्थुखौ भारत सरकारा मेनसन खालामना होदों कि बिटिसिआव 40थानिफ्राय 60था समस्ति खालामनाय जागोन। दा बिथांमोनहा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव बे खोथाखौ भुलै फोरमायगासिनो दङ रायजो राजानि भट लानो थाखाय, जे 125th amendment जायोब्लालायनो 60था समस्ति जासिगोन आरो बे सरकारा बेखौ सिफायनानै गोदान माने सरकार दासिगोन, गोदान इलेकसन जागोन। बे भुल खोथा। समस्तिखौ बारायनानै दोनगोन। 60था जुदि भारत सरकारा संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामनानै बे प्रपजालखौ लाबोयो, अब्ला जोंनि बिटिसिनि 40थाखौ 60था समस्ति बानायफिनगोन। आरो बेखौ जेब्ला इलेकसन सम फैयो, बिटिसिनि इलेकसना 2030 सनाव, बे समावहायसो बे 60थाजों इलेकसना जागोन। बेवहाय खुनु। दानि बिपिएफ सरखार बाया, इन्टेरिम गभर्नमेन्ट बाहाय जाया। बेखौ समग्र बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा गोसोआव लानाया मोजां। दिनै आं खाम्फा बरगयारिया बे खोथाखौ दिनै बुंदों। बे खोथाया सयथ' नंगौना नङा, नोंथांमोनहा उनाव नुबाय थागोन। बे 60था समस्ति बानायनायजों लोगोसे बे सरखारा बाया, बाहाय इन्टेरिम काउन्सिल फैया। बेनिफ्राय बे माबायावनो माखासे माने फिसा फिसा सोफादेरनाय फैगोन। 125 जुदि एमेन्डमेन्टआ फैयो, दा बेफोरनि गेजेरावहाय बिथांमोनहा गोबां माबा माबि बुंदों। आरो आं खोनानो मोनदों, जाहा मानाव गेदेर आगोलनि चिफ आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे "One nation, one election"। Yes, बे जाहैबाय दिनै बिजेपि आरो दानि भारत सरकारनि मोनसे पलिसि जे इलेकसन ओरैबायदि जाबाय थायो, ओरैबायदि जाबाय थायो, बेहाय सम नस्थ' जायो, रिसर्सेस नस्थ' जायो। दा ओंखायनो वान नेसन वान इलेकसन खालामनो थाखाय पार्लियामेन्टआव सिधान्त' लादों। आरो बै समावनो जोंनि दिनावहाय बे पलिसिखौ सापर्ट खालामनानै जोङो बिटिसिनिफ्राय बिपिएफ सरकार थानाय समावनो बेखौ सापर्ट खालामनानै जों रिजलिउसन लानानै भारत सरकारनो हरदों। दा बे हिसाबै बे जामारोब्लाबो नैबे सरकारा बायनांगौ खोथा गैया। बे पार्लियामेन्ट इलेकसना 2029 सनाव जागोन, नेक्स्ट पार्लियामेन्ट इलेकसना। अब्ला दानि जानो गोनां जि 2026नि जि एसेम्ब्लि इलेकसन, बे समग्र बुस्थुफोरखौ सालिजारि खालामनानै भारत सरकारा वान नेसन वान इलेकसन जुदि खालामो, अब्ला पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लि इलेकसनखौ खालामनो हागौ जयै। आरो काउन्सिल इलेकसन, पन्सायत इलेकसन आरो मिउनिसिपाल इलेकसन, बेखौ गासिबो ज' खालामनो हायोब्ला समग्र देशआवनो रिसर्सेस भाबै बहुत बासायगोन, टाइम हिसाबै बहुत बासायगोन। खारन इलेकसन जायोब्ला मोनसे पार्टि आरो अन्य पार्टिनि गेजेराव गोबां आर्गुमेन्ट, काउन्टार आर्गुमेन्ट, नांलायनाय बेफोर जायो। दा बेफोरनिफ्राय गोबां माने मोजां परिस्थिति बानायनो सम फैगोन। आरो बेखौ वान नेसन वान इलेकसन जुदि खालामो आरो बेहाय काउन्सिलनि इलेकसनाबो जुदि अन्तर्भुक्त जायो, पन्सायत इलेकसनाबो जुदि अन्तर्भुक्त जायो, मिउनिसिपाल इलेकसनाबो जुदि अन्तर्भुक्त जायो, अब्ला जोंनि काउन्सिलाव मोनबा इलेकसन जायो।